आंनि चेनेलाव नोंथांमोनखौबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननो गसाइगावनि स्टाइल बाजारखौ देखायगोन नायलांदो नोंथांमोना आंजों लोगोसे गसाइगावआव स्टाइल बाजारा अपेनिं जाबाय दिनैनिफ्राय नायलाय बेनो स्टाइल बाजार सारियालिनि साहाजों ओमफ्राय नाथुर हटेलनि गोजौआव फार्स्ट फ्ल'र ओमफ्राय सेकेन्ड फ्ल'राव नायलांदो आं देखायलांसै नोंथांमोन नायलांदो बिदिबा लोगोफोर बे आंनि माइदि गोनां भिडिअखौ जोंहा बिहिरानो लाजाया ডিসকাউন্টে যাবেন না খুলে দেবেন बेखौ ल' खालामनानै हरो नैबे पारफिउम मोनो नैबे हौवाफोरनि आइटेम गोजा गासिबो हौवाफोरनि आइटेम $150 बे गोजौआव थानानै देखायहैनि बिराद भिर दिनैसो अपेनिं जानाय नालाय नुबाय थामाम भिर $199 Ladies jacket 30% discount. प्राइसआ बेयावनो होखाजोबनाय दङ बेनो नै बे सेकेन्ड फ्ल'रावहाय नैबे लेडिसफोरनि लेडीज आइटम गासिबो लेडिसफोरनि गोजाबाव सेकेन्ड फ्ल'रावनो बेबो दिनैसो दहाय फुङावसो अपेनिं जादों
आं दिनै जेबो लाथ'ला बिराद बिहिर मालाबा फ्रि टाइमावसो फैनानै लानोसै आं नैबे जेन्सफोरनि जिन्स लंपेन्ट जेकेट टेकेट बावनो मोनजोबगोन बाय वान गेट वान फ्रि ओरैनो लेडिस फैदों बेखौ जेबो लायाखिसै लादो ना माबा दे सोरनोबा जेकेट नांगौबा जेकेट लांफैनो हागोन बाव जेकेट गोजा बेखिनियानो देखायजोब्बाय आङो Buy one get one free. जेबो लायाखिसै लाबाय दे लादो औ लादो औ लादो औ नैबे गोजौथारावहाय सेकेन्ड फ्ल'र बे गोजौसिनाव आरोखि बे खालि गथ'फोरनि गोजा जेबो लाखिसै बाजैया लागासिनो दं ना दे बाव गथ'फोरनि गोजा ना ए औ गासिबो गथ'फोरनि गोजाबाव बावबो जा बिहिर नैबेहाय बायदिसिना माबा मोनो थोरसि लथाफोरखौ মার্কেট করে আছে আছে চল চল কি কি নিলেন এই নিলাম দে ঠিক আছে ব্ল্যাঙ্কেট কম্বল ভিতরে কি কি নিলেন দাদা হ্যাঁ দেখা যায় আর কি হ্যাঁ সন্ধ্যা নিব ঠিক আছে আপনি এখান দেখিয়ে যান ঠিক আছে बारा गोबाव खालामला लोगोफोर दसे उनावनो नैबे आंनि माइदि गोनां भिडिअखौ फोजोबसिगोन आङो उन्दैफोरनि बाव उन्दैफोरनिबो मोनगोन गथ'फोरनिसो ओमफ्राय ब्लेंकेटफोरखौबो मोनगोन बावहाय थोरसि लथाबो मोनो हरै साइडजों देखायबोखाबाय आं नोंथांमोना नांगौबा फैनानै बाव बायफैनो हागोन
बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों